खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' लावगावआव जानो थाखाय साखाफारा जागासिनो दं। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा 2025 आरो 26नि जे बर' थुनलाइ आफादजों बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जे बान्था बे बान्थानि मुं फारिलाइखौ बे समाव फोसावनाय जाबाय। नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लागोन जे सोर बबेनि बिथांमोना बे बान्थाखौ मोननो हादों फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों। सोमेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों तामुलपुर जिल्ला खन्दिकरनि रमाकान्त बसुमतारी बिथाङा बिखानि सिफुं खन्थाइ बिजाबनि थाखाय सायख'जादों। सोमेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों तामुलपुर जिल्ला खन्दिकरनि रमाकान्त बसुमतारी बिथाङा बिखानि सिफुं खन्थाइ बिजाबनि थाखाय सायख'जादों। रांसारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों सनितपुर जिल्ला पटिया सुबुरिनि रबिन नार्जारी बिथाङा बिब' गोदै सुंद' सल' बिजाबनि थाखाय सायख'जादों। रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों सनितपुर जिल्ला पटिया सुबुरिनि रबिन नार्जारी बिथाङा बिब' गोदै सुंद' सल' बिजाबनि थाखाय सायख'जादों। प्रबनाथ बरगयारी थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों चिरां जिल्ला दुब्रिबारिनि रिम्बा औवारी बिथाङा बोरजालिनि बिखायाव सल'मा बिजाबनि थाखाय सायख'जादों। प्रबनाथ बरगयारी थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों चिरां जिल्ला दुब्रिबारिनि रिम्बा औवारी बिथाङा बोरजालिनि बिखायाव सल'मा बिजाबनि थाखाय बिथाङा सायख'जादों। सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुआरि बान्थाखौ मोननो हादों कामरुप जिल्ला बाथौपुरिनि देवेन्द्रनाथ ब्रह्म हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होनायनि थाखाय बिथाङा सायख'जादों। सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुआरि बान्थाखौ मोननो हादों कामरुप जिल्ला बाथौपुरिनि देवेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। हाब्राखात हारिमुआरि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों गवालपारा जिल्ला खारा लालपारानि कनिष्क हाज'वारी बर' थुनलाइ आरो हारिमुआव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। हाब्राखात हारिमुआरि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों गवालपारा जिल्ला खारा लालपारानि कनिष्क हाज'वारी बिथाङा बर' थुनलाइ आरो हारिमुआरियाव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। प्रमिला खाख्लारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों कामरुप मेट्र' जिल्ला खारघुलिनि थरेन चन्द्र बर' असमियानो बिपिन्न समाय सल'माखौ बर'आव अलखद सम मुङै रावस्लायनि थाखाय सायख'जादों। प्रमिला खाख्लारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों कामरुप मेट्र' जिल्ला खारघुलिनि थरेन चन्द्र बर' बिथाङा असमियानो बिपिन्न समय सल'माखौ बर'आव अलखद सम मुङै रावस्लायनि थाखाय सायख'जादों। हांखोनि फायखि रामदास बसुमतारी सोलोंथायारि बान्थाखौ मोननो हादों बाक्सा जिल्ला बेबिजिया पारानि बिन'द चन्द्र स्वरगयारी बिथाङा सोलोंथाइगिरि थुनलाइगिरि हारिमु गेलेमु आरो समाजारि बिथिं बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। हांखोनि फायखि रामदास बसुमतारी सोलोंथायारि बान्थाखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानि बेबिजिया पारानि बिन'द चन्द्र स्वरगयारी सोलोंथाइगिरि थुनलाइगिरि हारिमु गेलेमु आरो समाजारि बिथिं बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों क'क्राझार जिल्ला 1 नं सेकादानिनि बिन्द वारी एसिएस बर' बिजोंजों फरायना एडिसि मावख'गिरि जानायजों लोगोसे बर' थुनलाइ समाजारि बायदि बिथिं गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। बर' बिजोंनि फायखि जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों क'क्राझार जिल्ला 1 नं सेकादानिनि बिन'द औवारी एसिएस बर' बिजों फरायना एडिसि मावख'गिरि जानायजों लोगोसे बर' थुनलाइ समाजारि बायदि बिथिं गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय सायख'जादों। हावरिया मावरिया फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों क'क्राझार जिल्ला बेहेरगावनि शिल्पा ब्रह्म बिथाङा बिमा बिफा थैजानाय फरायसा बर' बिजोंजों फरायना मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार मोननाय हावरिया मावरिया फरायसानि थाखाय सायख'जादों। हावरिया मावरिया फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों क'क्राझार जिल्ला
बेहेरगावनि शिल्पा ब्रह्म बिमा बिफा थैजानाय फरायसा बर' बिजोंजों फरायना मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार मोननाय हावरिया मावरिया फरायसानि थाखाय सायख'जादों। बर' बिजों फरायना मेट्रिक आनजादनि बर' आयदायाव बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों। तामुलपुर जिल्ला कुसुकाटानि नयनमणि बर'आ सायख'जादों। बर' बिजों फरायना मेट्रिक आनजादनि बर' आयदायाव बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों। तामुलपुर जिल्ला कुसुकाटानि नयनमणि बर'आ सायख'जादों। हांमाश्री ब्रह्म फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों। बाक्सा जिल्ला बाङालिपारानि नबज्योति बसुमतारिया HS थाखोनि जोबथा आनजादाव बर' आयदायाव बांसिन नाम्बार मोननाय फरायसानि थाखाय सायख'जादों। हांमाश्री ब्रह्म फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों। बाक्सा जिल्ला बाङालिपारानि नबजित बसुमतारिया HS थाखोनि जोबथा आनजादाव बर' आयदायाव बांसिन नाम्बार मोननाय फरायसानि थाखाय सायख'जादों। बेनो जादोंमोन बर' थुनलाइनि 65थि बोसोरसालिया जथुमायाव होनो गोनां जे 2025 आरो 26 इं मायथाइनि मोननो हानाय जे बान्थानि मुं फारिलाइ। दानिया फैदो बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि खौरां मेलनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो, बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों आरो बेवहाय सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनाखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारि बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुस्रि देवेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद एक्सपार्ट, जों जायखौ अस्ताद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि बिथाङा बिजनीनि बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रेन्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारि बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा SS अफिसार आगोलाव, बिथाङा ADC जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंजों फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों थरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ बिमा गैया बिफा गैया, जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय एवार्ड फर सिकिउरिं हाइएस्ट मार्क्स इन बड' MIL इन HSLC एग्जाम 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारि बाक्सा बिथांमोना। थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो, बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों आरो बेवहाय सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनाखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारि बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुस्रि देवेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद एक्सपार्ट, जों जायखौ अस्ताद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि बिथाङा बिजनीनि बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रेन्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारि बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा SS अफिसार आगोलाव, बिथाङा ADC जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंजों फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों थरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ बिमा गैया बिफा गैया, जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय एवार्ड फर सिकिउरिं हाइएस्ट मार्क्स इन बड' MIL इन HSLC एग्जाम 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारि बाक्सा बिथांमोना।